आइदै फाफिसोरां आइदै हाब फाग्लाना आखाया गोसाथारानोलाय उसैब'आ आंखौसो बुनो मोनदों बियो फाफिया आयु ओरैनो मोखांफ्राव दागो जाजानो बायो आङो आइदै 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 एखेबारे बांद्रायबा आंनाबो सुखुगाराहाय आखायासो थांफ्रांगौमोन दसे थाबावबानो नाथाय दे आंबो फिनिखायसो नाथाय आंखौ आइदै खोमजोर सानना नोङो सोरां आया फुंनिफ्राय नुथाराखैहां बबेयाव थांखोबा आइदै मलम फुनाबा जाबावगोन दा बे मोजां माबा फाहामना लाखियाबा दागो दुगो थाबा मोखाङाव असाइस नुथारो आयै आयु बे मोखाङालाय माथो जाखायो मैयाहाय खोमसि खोमलाव दसे लाइन थांनायावनो एखेबारे सौग्रावनानै दरजायाव मोखां सोखां बोरैबा दोलानाय बायदि जादोंहाय खाथियावबो माबा बुस्थु दोननाय दंमोन ना एसेल' दोलालाबायबाय नै ओरैजाय आयु आयै बोरैबा सोरजोंबा सौजानाय बायदि नुथारबायहाय मा सोरजों सौजालाबायनांगौ जानला मानला बुंगारहाय नोंबो बिहामजो ओमफ्राय बारा सादों नामा आयै माबा फार्मासियाव थांगौमोन मोजां फुननायनि मलम मुलि मेडिसिन हरगोन ना आलु गानायनि सागानायनि दाथ' बे एसे माबा नांबानो आलुगोन ना नांलाया दे नांलाया आंनो नों बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा नोंखौनोसो एथ'बां खमजर नङा मावनानै दांनानै जाग्रा मानसि बेफोरलाय मासै दानोबा लकेल माबाजोंनो हामगोन आंना आइदै आयै साथारदों नामा जानजियावबो नङा एसेबां जेबो जायाखै बुंबायना मोखाङावसो एसेल' दुखु मोनदो माबा नोङो दा आबाखौ दाउ मासे फिसाखौ सिथारनो खोन्थादो आंहा दा दाउ रोसि लोंनांसिगोन खोमाहाय बेजोंनो हामगोन बे माबाया दाउ रोसि लोंनो थाखाय जारि जुरि माबा माबिया एसे खाहैथां रोसि फुदुंनो दायो मा मैगं नांगौमोनबा आंथ' फुदुंफेराबो बारा मिथियाना मैगंखौ बोरै खागोन आं बिहामजो हामाजेखौबो रोङासि हाब खाहैथां आं खोन्थागोन ना एसे हाग्रानि मैगंखौ बुथुमनानै दाब रोसि फुदुंनो नों खाहैल' खादाया लायथां आं खिन्थानि दे जागोन आयै ओमफ्राय दाउआ दासो हमनो हाबावगोन ना दा बेलासियाव नङाबा दा बेलासियाव फुदुंदो जेबो नङाना सान हाबनायजों दाउ हाबनायजों जाखागोन इयो मैगंखौल' रेडि खालामनानै दोन आरो हाबाखौ बुंखा दा दाउ सिथारनांगौ होननानै दे आयै होमबालाय आरो बे थांनाय लाल साखौ एसे ज्रोम गुलमरिस होनानै फुदुंना लाबोग्रोनाय दे आयै ओमफ्राय नै ओंखाम गोजाङा दागाराय बिहामजो ओरैनो मोना आइ लक्षिखौ ओरैनो गारबाय थानो हायो नामा दा बेखौनो नोंबो जा बाखि न'नि मानसिफोरा गुदुंखौ जायोबा जाथों एसे संना हो ओमफ्राय बे गोजांखौ गारनाङा नोंबो जा आंबो जागोन नांगौबा दाख्लैफोर नोङो गारबाय थाथारदों ओंखाम गोजांखौ एसे बुरजानो गाराखैमोन आयै दाउनो होनोसो दोन्दोंमोन आं एसे थानायखौ माने गोजांखौबो जाथाराना रावबो आंबो जाजोबनो हायासै आरो आंहाबो हुदा गैयाना बारा बिदि होननानै ओंखामखौ गारसै ओरैनो गोजां बोथोराव सेवखाया हामानि सिबिलाय नाङा दे नांगौबा बेखौनो फुदुंफिन आरो ओंखाम गुदुङाव होसननांगौ ना होमबानो जाजाखाथारो ओंख्रिबाबो ओंखामबाबो एसे लिमिटेडनि संनांगौ बिदि गारलायनाय जासे संनाङा मालाबाबो लस जायोना ओरैनो मोना मैगं थाइगंबाबो थावबाबो संख्रि बानलु गासिबो मिन्थिबाय बिहामजो जागोन दे आयै आं दसे उन्दुथ'नोसैहाय ओमफ्राय नै दा मलमजों एसे नाना होलाय आंना बिखुङाव एसे जानजिथिंजायबो बोरैबा साजोबथारदोंहाय इसोर आयै इन्जेक्सनखौनो थुबानो जासिगोन ना आयु नाङाहाय आं थुजानो बाथारो हाब आया मारै बिदि गोलैब्रबना बिदि जाखोसै माथो मैयासो मोनायाव थिगैनो दंमोनलाय जारलासो जाथारगोनहाय मा जाब्रबो दसेनो नानिखौसो गोसोखाङो आङो मानोबा गोसोथो जायो नोंजों गोबाव सम रायज्लायबाय थानो नाथाय आङो सानबाबो नोंजों मोजां रायज्लायनो हाया बेनिफ्राय आंखौ मिथिबाथ' नों माबायदि रियेक्ट खालामगोन आरो बोरैबा मिजिङा नुसननाय मोनबा मालाबा थांबावथारगोन आङो थेवबो नोंजों रायज्लायनो जोबोद गोसो जाबावथारदों बाजैलै नानि आं नोंखौ गाबज्रिबाय दङ ओमफ्राय नों मायाव गोमोहाबना दंमोन नङालै जेरावबो गोमोआखै आङो ना माबा सानदोंमोन आरो बेहायनो ओमफ्राय मैया आं मिहिरखौ थानो थिनबाय थाबाय मालाबानो मोनायावनो थांबायहाय बियो थायासै मालाय बेना थायाबाथाय थाया थाथारखाया मानसियानो ना जारलासो आंखौ हगारदोंसो नों बहाय लाबोदों आंखौ आं बुंबाय दा थ' मा बेफोरो नोङो नानि उरायना औ नोंसिनि नानि उरायना मा जाखो
जादों लक्ष्मण? नोंसिनि बे उरायना नानिया ना? उरायना नानिया मिन्थिगौबो अखाफोर मा जादों बेजों? मा जादों? मा जानो बेखौ सों मा जायाखै? सोरजोंदि बियो थाङो बेफोरबायदि बेरायहैयो सोरबा बेखौ फायदा उथायनो नागिरदोंमोन मिन्थिबायना अखाफोर? आं थांस'ना मोनबा बिनि इज्जतआ दिनै थागौमोन। जाय जायगायाव बे दंहैयोमोन बे जायगायाव थिग आंबो दंहैनायखायसोमोन। बोरैबा नुस'नानै आं थांबाय बेखौ उरायना माने नंगौना नङा सानबाय थादोंमोन उनावथ' नंगौ सानखाबाय आङो। दाना बेफोरबायदिसो लोगो मोनहैबाय आङो। एसेबां बिदि जानो हाथाव मानसिया। जायबा सेंग्राजों दंमोन ना बियो बिनि इज्जतखौसो लुथिनो नागिरदोंमोन गाज्रि नोजोर होदोंमोन बियो। मा होनदों? औ बेनो सैथो अखाफोर। आरो आं मिन्थिगौ बे न'आव थाखाया होननानै। नाथाय बेखौ आं बहा लांगोन बहा लाङा बिनि माने हालोदाबो थिग नङामोन। बिहुस जाना दङमोन मानसिया दासो सफैदों। नङाबादि आं मा खालामगोन मा खालामा बेहायनो लाना फैबाय आङो। जिबाबोथ' नोंनि बिनानाव नङा होमबा बाजै? आरो हायोबा एसे मोजाङैनो बुजायबाव बेखौ। बुजिनायाथ' बुजिखानाय नङा थेवबो आंबोथ' बेखौ बिनानाव बायदि सानोना। जानायालाय बिदि जाखागोन आंहा मोनथिखानायसोमोन। नाथाय दिनै नोङो गावनि इज्जतखौबो सानासै जोंनिखौबो सानासै जेबो। मारैथो बिदि जाथारखो नानि नोङो? आरे आब' नोंसोरबायदि सोरनि खोथाखौ लाखो? आं बिदि मानसियानो नंखाया दा। अ आब' आं न'आव थायैखाय नोंसोर आंखौ जानला मानला जाहा थाहा नंदों नामा? आरोबा बे लक्ष्मणनि खोथाखौ नों बिदि बुंबाय आरो बिनि सैथोखौ आं बुंगोन ना? आंनि इज्जतखौ गुबुन सेंग्राया नङा बेलाय बिसो। मा बुंदों नों उरायना बेफोरखौ? मा होनदों? आरे औ आब' औ जायबा आंखौ इसेबां इज्जतनि फासोन होदों बे गावनो खुद माने आंजों थांदोंमोन दा डेटआव। बे आंखौ हारसिं मोननायखाय आंजों गोबां बायदि बेफोर जाथावै खोथाबो रायज्लायदों आरो आंखौ बायदि बुंबाय। बिनिफ्राय आं हारसिंखौ फायदा उथायनो नागिरबाय दंमोन बे आब'। आरो जाय जायगायाव आंखौ बिदि लाना फैदों होनदोंना बे जायगायाव गावनो खुद आंखौ लिंहरनानै गावनो लांखादो। ओइ उरायना मा थगायलाबायदों नों जानला मानलानो? मोनसेथ' आं नोंखौ बासायदों बिनिफ्राय नों आंखौसो उल्था इल्जाम लागायदों। आंथ' नोंखौ सिस्टार बायदि सानो। नों आंखौ सिस्टार सानो? होद मा एसे थगायो नोंलाय? दहायलाय माथो सना बुंफ्लाबाय ओमफ्राय दा सिस्टार? आरे जोंहा न'आव आब' बाजै गोनांखाय दा सिस्टार जाबाय आं हो? आब' नुदों बिनि रावा दा सिस्टारनो आं सिस्टार। नंखाय बेफोरो नंखाय उरायनाया थगायदों अखाफोर बाजै। आं बिदि नङा। आं मोनसेथ' बेखौ सिस्टार बिनानावसो सानखायो। दिनै आं बेखौ मानसि गाज्रिनिफ्राय बिदि लानानै फैफिनदों मोजां सेभ खालामनानै। नाथाय बे आंखौसो उल्था आंखौथ' माबायदि नोंसोर मिथिखायोना। जाय आंनि गेजेराव हाबगोन बेखौ आं ओरैनो नागारा। नों आंखौ न'आव लाबोफिनना आंखौ बायदि बुंमालाय मा जानो? उल्था गासिबो दायखौनो नोंनावसो होजोबगोन आं लक्ष्मणा दा। नङा अखाफोर नङा उरायना सोबागोनलै। आं हिनजाव मानसिखौ आखाय होनो बायो नाथाय नोंखौ जानला मानला आंखौ बिदि नंखाय इल्जाम लागायबा आं खिन्थु सिरि थानाय नङा। मा बुंदों बेफोरखौ उरायना नों? जोंहा लक्ष्मणा बेफोरबायदि मानसि मालाबाबो नङा। लाजियासै नों उरायना? जोंखौ नों बिदि नंखाय थगायनो फैदों लक्ष्मणखौ लानानै। नों गावनो खुद मानसिया मोजां नङा। आरे आब' नोंसोर आंखौ मानो ट्रास्ट खालामा? बे सेंग्राया आंखौ बे लक्ष्मणा आंखौ एफा फायदा उथायनो नागिरदों। दिनै आंखौसो बियो बरनाम खालामफैदों ना न'आव। नाथाय बे गावनो बेफोर आंखौ फायदा उथायनो नागिरदोंमोन। बे आं गुबुन जेरावबो थाङाखै। नंखाय बेफोरबायदि नंखाय दा बुं आंखौ। गावनि दायखौ लाखुमानानै नों आंखौ गलति माबा खालामनो सानदों ना? गासिबो दायखौ नों आंनाव होनो सानदों बिदि जाया लक्ष्मण। आब'आबो मिन्थिनांगोन नोंनि सैथोखौ बाजैयाबो मिन्थिनांगोन। उरायना ओंखामखौ खामहोलायबायदां गथ'आ बियो नै। मा बेफोरो? ओंखाम मोनसे संनो थिनो बेखौबो खामहोयो। बोरै जागोन बिदिबालाय? ओंखामखौनो नायनो रोंला जाहैबाय नोङो। एथ' फोरोङो आङो। हिनजावनि फिसा जानानै नों दानिफ्रायनो सोलोंजोबखानांगौ। उन्दैनिफ्रायनो सोलोंबासो देनां देरबा गासिबावबो रोंखा राखा जागोन। आयं बोरैबा नायस्लाबनो हायाखैमोन आं आलु लायनो थांदोंमोन लेमनो। बे खामनायखौ सोरथो जाबावगोन? नों देयाथ' जाया। लक्ष्मण आबाया ओरैनो बारा खामनायखौ जानो बायो। आरो आंनो थाङै थुङै जाखानांगोनखा। जायाहाय बिदि नानि। सामफ्रामबो ओंखामखौ खामहोनानै जायाना? बेहाय नोम्फायाबो बायना होफैयाखै नोमियाबो बायना होफैयाखैहाय। जोंहानिसो लस दङ। बेयाव जादों लोंदों फरायदों। दा एसे खामानि थिनबाबो रोङा जाबा बोरै जानो? दानिफ्रायनो सोलोंखा। मोनसेबो खामानिखौनो रोङा दाबो। बिदा लक्ष्मणाबो लक्ष्मण एकदम खर' थिखोनानै दोनखायो। खर' गिदिरनो। बांद्रायनिफ्राय बांद्रायनो मोनसेथ' एसे आराम थानो मोन्दों रंजा। जागोन आयं आंनो जागोन दे ओंखाम खामनायखौ। जागोन नों माबा ओंखाम खामनायखौ। दा आरो मोजांखौसो जानो नागिरगोन। बिनिफ्राय थाङै थुङै आंहासो जानांगौ जागोन। दिनैबा हले नोंनो जानांगोन बेखौ। थाब संनानै स्कुलाव थांद'। ड्रेसाबो दुगैबाय ओरैनो दोनबाय। आंहासो सुबावनांगोन बेखौबो। जल्दि ओंखामा मोनखाबाय। ओंखामा खांदो। आलुवा दरनैसो रुहरदो। स्कुलाव थांदो।
गेसाबो लगायनानै दा बावगारलां नोङो मोजां खोमानानै थांफिन बे कुकारावनो रुहरदो सोरनिबा रागायानो सोरनावबासो थांफ्राङो मालाबा हाबाब बे गथ' सासेखौबो ओरैनो खामानि दामानियानो जोबनो थांखाया एरदेरबाय थायो जानाय लोंनायफ्रावबो मोजां मोनजाया मालाबा आरो आंनि मावनायखौबा गावस्राबा आराम जागोन आयं आंखौ जिरायो मालाबा आदा लक्ष्मणआ मालाय आंखौ गदुनो आंखौ रायबाना आं बोरैबा मोनथारो गाबनो ओंखारो आंखौ सैथारानो खोमादां ओमफ्राय आंनि आइ आफाखौनो मिन्थियाबा नङाबाथ' आं बिसोरजों थांसिगौ आदा लक्ष्मणआल' आंखौ आं दं होनना बुङो आयंआथ' सैया थांनोबो होआना आदा लक्ष्मणआ मालाय अबाव दंथाय दा आं दा फनसो हरनोसै आयंनि फन अबाव फन हरनो हानो दा आयंआ रायलायगोन बेखौबो आदा लक्ष्मण थाब फै एसेबां थगायसुलि एसेबां गाज्रि बे उरायनाया आं सानथाराखैमोन बेखौ आं बेखौ बिनानाव सानो नाथाय बे आंखौ दिनै एसेबां गाज्रि दाय होबाय माने बदनाम खालामबाय बेफोरबायदि हिनजावखौ आङो जेबो हेल्प खालामियानो थिग दंमोन नंमारगौसो हेल्प खालामबा बेखारावनो ओरै गाज्रि नामसो मोनो माबा मोनदों गोरबो खनायाव माबा जादों गोरबो खनायाव आयौ ए लक्ष्मण थुनथुलि औ थुनथुलि मा ओमफ्राय नों जोंथिं फैनानै बेहाय मा हारसिं रायलायबाय दङ जाम्बालै जोंनावबो हाबफैयाखै नङा थुनथुलि आं नोंसिनावबो फैखायाखैमोन माने मोनसे जायगायाव थांदोंमोन आं दिनै बिराद माने रागा जोंदोंलै रागा जोंनो ना टाइमानो मा बुंबावनोलै आरो थुनथुलि आङो मोनसे जायगायाव थांदोंमोन मैयाहाय सासे बिनानावखौ लोगो मोननानै दाना आं बिखौ मुसिबतआव नुनायखाय एसे प्रब्लेम जानायखाय आं बिखौ न'आव दोनफैदोंमोन मोजाङै मोजां सेफ खालामनानै ओमफ्राय मा जाखो दानो मा दं आंखौसो उल्था दाय होबायना बे आंनिनो सासे लोगोनि बिनानावमोन बियो अखाफोरनि बिनानाव मानसिफोराबो खायसे दंमारो उल्था हेल्प खालामनानै नोंखौसो दाय होगोरबाय आरो ओमफ्राय नोंहाबो जाम्बा मानो मालायखौलाय हेल्प खालामला बायनांगौ थादोंमोन बिखौ गावनि गोसो बायदि आजिखालि बिदिनो जाय लक्ष्मण रावखौबो जेबो भरोसा गैलाना औ बेनोथ' थुनथुलि ओमफ्रायखौ दोनथ' जायखिजायाना लक्ष्मण बेफोरबायदि मानसिखौ ना थैनो होनांगौहाय जानला मानलाखौ बिनिफ्राय अखाफोरनि बिनानावा इमान गाज्रि होनबालाय पुरा सासे सेंग्रा बिनि इज्जतखौसो लुथिनो नागिरबावदोंमोन बेखौसो आं हेल्प खालामबाय सेभ खालामबाय गावनि लाइफखौ दाना आंखौसो उल्था बायदि जाला नङाना देलाय दे आसोल टेनसन लानाङा बेफोरखौलाय आरो मा एबार नेक्स्ट टाइमाव आरो सानखादो नों सोरखौबा हेल्प खालामनोबा आरो बे सिख्ला मानसियाना इमान बिदि गाज्रि दानिफ्रायनो सानसे गाब्र'खागोन इयो टेनसन दाला नोङो बेबो आरोलै थेवबो गोसोआ बिराद गाज्रि मोनदों आं दे होमबा ना न'आवबो थांसैलै हामानि सिबिलाय नोंखौलाय मानो बिदि टेनसन होनांगौ सिबिलाय हिनजावा माथो बुंबावनो होनांगौमोनलै गथ'खौ खावलायावनो एकदम गोजा जाहाबलायनाय होदों आं खेबसे सालाखौनि मानिलै बेलाय हामथारदों थिग जाबाय दे होमबालाय दे लक्ष्मण हामाथो जि जाबाय जोंनाव हाबलांदो आं गाइखेर लायनो थांखादोंमोन मादैनाव माने दोनखादोंना दहाय फन खालामखादोंमोन आं साहा लोंलांदो टेनसनफ्रा फ्रि जालांगोन आङो दिनै फैनाय एसे बे थुनथुलिनि खौरांखौबो मोनलाङो खोमा ओरैजा बिसिनिथिंसो हाबलांसै आं साहा लोंलांदोब्रा लक्ष्मण मा जानो आं गोथाव फुदुंगोन ना नै माथो आं बिनि खौरां लानो फैदों आरो बेबो आंनि फिसालाजोंनो रायज्लायबायानो दंबावो ओइ पापि सुनि आयै नों बेयाव नोंथ' दोनथ'आबा नोंनि थगायनायखौथ' लाजाखाया आरो नों पापि हिनजाव आंनि फिसालाखौनो गारनो हाया नों दासिमबो ओइ हिनजाव आयै बुंबाबो मानिया बेसेबां बुंखो आंनोखौ न'आवबो फैना बुंबाय फनावबो बुंबाय बायदि बुंबाय थेवबाबो गारनो हाया नों आंनि फिसालाखौ आरामसे बेहाय नों साहा लोंनोसो बरायनो नागिरबावदो साहा लोंफैनो बेफोरबायदिनो साहाफोराव मुलि होनानै आंनि फिसालाखौ बिदि खालामबायगोन नोङो खावसे फाग्लानो